लोगोफोर दिनै ससियेल साइन्सनि एग्जाम दङमोन। ससियेल साइन्सनि एग्जामा आंनि मिथिनायाव गोबां फरायसाफोरनियानो जोबोर गाज्रि जादों बेबायदि मिथिनो मोनदों। स' कुइसन पेपारखौ आं नायबाय, कुइसन पेपारखौ नायनानै ओरैबायदि फिल खालामदों बे मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम ना रियेल HSLC एग्जाम। बबेखानि सेबाया बै समाव सेबामोन, दाथ' सेबा गैलिया। बै समाव सेबाया माने 2024 मायथाइनि मे दानसोआवनो मोनसे बाथ्रा बुंदों, सेबाया फोसावदोंमोनबो जे 2024 मायथाइयाव जि मेट्रिक एग्जाम जादोंमोन, HSLC एग्जाम जादोंमोन, बै एग्जामाथ' जास्ट ट्रेलारसोमोन, पिक्सार तो भी बाकी है बेबायदि फोसावदोंमोन। आरो बै हिसाबै बिथांमोना मोननै गाइडलाइन फोसावदोंमोन। नैबेखौ जानो हागौ बहुत मानसियानो मिथिगौ। स' बेयो मा नोंथांमोना मिथिबाय, स्क्रिनाव नुनानै मिथिबाय बेयो मा। स' नोंथांमोना थारैनो स्क्रिनाव नुदों बेखौ मा सेबानिफ्राय CBSE निफ्राय एडप्ट खालामनाय जादों। बे साइन्सनि मेथ्सनिबो दं बेबायदि। बबेखानि सेबानि टारगेटआ जाबाय मोनब्रै साबजेक्ट, जेनेरेल साइन्स, जेनेरेल मेथामेटिक्स आरो ससियेल साइन्स इंराजि। बे गांब्रैखौ ओरैबायदि दाननाय जागोन कुइसनखौ, बहुत हार्ड सिस्टेमाव दाननाय जागोन, माने इजि सिस्टेमनि कुइसनफोरखौ गासैबो एक्सक्लुड खालामनाय जागोन बेबायदि फोसावदोंमोन बै समावनो। आरो टिचारफोरखौ गोबां ट्रेनिं होबाय थाबोदों आरो बै ट्रेनिंफोरावबो बुंबाय थादों जे मा खालामगोन कुइसनखौ बहुत हार्ड दाननाय थांगोन। नाथाय जेब्ला एग्जामा जाबाय, इंलिश खालि जेब्ला पेपारखौ नुबाय, पेपारा एसेथ' हार्ड जादों, नाथाय बिबो एसेबां हार्ड नङा जे ओरैबायदि माने हाद्रायथारि बेबायदि नङा, बा ओरैबायदि कुइसन नङा जे जाय कुइसनखौ सल्भ खालामनायावनो बहुत टाइम थांगोन बेबायदिबो नङा, माने आरामसे 2.5 घन्टायाव कमप्लिट खालामनो हानाय कुइसनमोन। नाथाय ससियेल साइन्सनि जि कुइसन पेपार, बे कुइसन पेपारखौ खायसेया बुंनो नागिरदों इजि जादों, खायसेया बुंदों कनसेप्सुवेल, खायसेया बुंदों माने बहुत हार्ड बेबायदि। नाथाय बेवहाय मोनसे बाथ्राखौ जोङो आइडिया खालामनो हायो गासैखौबो लाफानानै, जायफोर एभारेज स्टुडेन्ट, जायफोरा माने मुखास्थ' खालामनानै लिरो, जायफोर स्टुडेन्टआ थोंजों कुइसन एन्सार होनायाव माने एक्सपार्ट, जायफोर स्टुडेन्टआ माने एभारेज स्टुडेन्ट आरो जोबोद दुर्बल आरो एभारेज, बिसोरखौ गासैखौबो एक्सक्लुड खालामनाय बायदि जादों। स' बेबायदि कुइसन पेपारखौ आसलते हार्ड होनांगौ, हार्ड बहुदानो नागिराखै, इजि होनना बुंदों, नाथाय बेयो स्टुडेन्टनि थाखाय इजि नङा। नोंथाङा बैसोगोरा जानानै BA पास जानानै, नोंथाङा टिचार मावनानै, नोंथाङा एसे स्टाडि खालामनानै कनसेप्ट फैजोबनायनि उनाव नोंथाङा फिल खालामनो हागोन जे नोंथांनि थाखाय इजि, नाथाय स्टुडेन्टफोरनि थाखाय मा बियो हार्डआनो बे कुइसना। स' बहुदानो मा आंथ' बुंबाय थादोंमोन जे बेखौ गोबां मानसियानो, गोबां फरायसालियावनो बे बिजाबखौ बहुदानो नुवाखै दाबो, बेखौथ' डाउनलड खालामनाय गुगोलनिफ्रायबो। स' गोबां फरायसालियाव बे बिजाबा गैया जे फोथायाखै, माखासे टिचारफोरा बुङो मा जे कुइसना बांद्राय हार्ड जानाय नङा। नाथाय सेबाया मा खालामबाय जे साइन्स आरो मेथामेटिक्सखौ नैबायदि मडेलाव दानाखिसै, बेखौथ' फोसावदों, बेखौ रानदों स्कुल, नाथाय बेबादि सिस्टेमाव कुइसनखौनो दानाखै। बेवहाय जायफोर कुइसन मडेल दङ, माने बे कुइसन मडेलखौ नुबा माने खर'फोरा गिदिंलांगोन आरो स्टुडेन्टफोरनि। बेफोरनि कुइसन मडेलफोरानो माने आनकमन गोजा गासैबो। नाथाय मा खालामबाय माने कुइसननि मडेलफोरा बेबायदि आरो नोंथांमोना डाउनलड खालामबाबो नुगोन। स' बेबायदि, स' बेबादि मडेलनि कुइसनखौ मा साइन्सआव दानाखिसै, मेथ्सआव दानाखिसै, बेनिखायनो सानबाय मा बेबायदि जानाय नंला। ससियेलाथ' आरो माखा इजिसो, जाय फारसेनिफ्राय फरायदो बिनो हागोन बेबायदि गोबां कमेन्ट्स, गोबां मानसिया गोबां बाथ्रा बुंदों। नाथाय बे कुइसनखौ जेब्ला नोंथाङा मोजाङै स्टाडि खालामगोन, बेवहाय नोंथाङा फिल खालामगोन, बेवहाय माने ओरैबायदि टाफ, मोनसे एन्सार हानो थाखाय नोंथाङा खमैबो 4, 6 बा 10टालागै इनफरमेसनखौ नोंथाङा मिथिनांगोन। आरो नोंथाङा क्लियार कनसेप्ट थानांगोन। बेवहाय ओरैबायदि माखासे आन्डारस्टेन्डिं कुइसन दानदों, ओरैबायदि माखासे मेम'रि कुइसन दानदों, जाय मेम'रि कुइसनखौ मा खालामदों मिक्सआप खालामजोबना होदों, गलाय मोनदेर माने कनफिउजन क्रिएट खालामजोबनानै होदों। स' नोंथांमोना सानो नामा जे जायफोर फरायसाफोरा आथिखालाव थाखो 0 फरायबाय थादों, बै फरायसाफोरा बेबादि लेभेलनि ब्रिलियेन्ट, बेबादि माने आर्गुमेन्ट खालामनो हानाय पावार बिसोरनो एसेबां हाइ? नो डाउट सेबाया बुंखादोंमोन जे कुइसना गोरा जागोन। साइन्स मेथ्सआव दानिखाय मानसिफोरा माने मोनसे कनफिडेन्सआव फैदोंमोन जे बेबायदि जानाय नंला, नाथाय ससियेल साइन्सआव बेखौ दिन्थिनानै होबाय सेबाया जे रियेलाव बेबायदि दानमारगोन बा दानमारबाय, बेखौ दिन्थिबाय। नाथाय मा जोंनि फरायसालियाव बेबायदि टिचारफोरा फोरोङो? आं मिथिनायाव रावबो टिचारा बेबायदि फोरोङा। बार बुंसेयावबो टिचारफोरा बेबायदि फोरोङाखै, खारन बेबायदि सिस्टेमनि कुइसन जागोन ना खुगाजोंसो बुंदों, नाथाय माबायदि जागोन बेनि ट्रेलारखौनो दिन्थियाखै स्टुडेन्टफोरनि सिगाङाव। बबेखानि मोनफा मोननै बेबायदि कुइसन फैयाखै नङा फैदों प्रि फाइनाल एग्जामफोराव। स' प्रि फाइनाल एग्जामफोराव
मोनसे मोननैल'सो फैदों एसेबां बुरजा फैगोन बेखौ फरायसाफोरा माब्लाबा सानाखै बेनिखायनो बेबादि डिजाइननि कुइसन होयैनि थाखायनो दिनै फरायसाफोरा सौग्रावनांगौ जाबाय स' ओरैबायदि कुइसन होदों माने आसरित बे कुइसनखौ सल्भ खालामनायावनो खमैबो 5 घन्टा नांगोन फरायसाफोरनो बै लेभेलनि फरायसाफोरनो जायफोरा जोबोर ब्रिलियेन्ट स्टुडेन्ट बेनि बाथ्राखौ नोंथांमोना लानानै लाब गैया इनक्लुड खालामना लाब गैया जायफोरा ब्रिलियेन्ट स्टुडेन्ट ना जायफोरा सुपार स्मार्ट ना बैफोरनि थाखायथ' पृथिबियाव जेसेबां टाइपनि हार्ड कुइसन बानाया मानो बे साबजेक्टनि सायाव बिसोर हागोनानो आरो बिसोरजों संसारा सोलिया लोगोफोर बिसोरजोंल' पृथिबिया सोलिगोन बेनो नङा नाथाय बेवहाय एभारेज स्टुडेन्ट थागोन जोबोर दुर्बल सुपार स्ल' स्टुडेन्ट थागोन बैसोरनि थाखाय नाथाय बे कुइसना 1%बो नङा स' कम्पिटिटिभ एग्जामनि कुइसन बादि जादों आरो कुइसना आं बेबायदि बुंगोन नाथाय सेबे बेखौ फोसावखादोंमोन जों मिथियैयासो जोंनि भुल जों बेबायदि फरायसाफोरखौ ट्रेनिं होयैयासो जोंनि गोरोन्थि आरो स' फरायसाफोरनो बेबायदि कुइसनखौ मा खालामनांगौमोन बाय श' खालामनांगौमोन जे इ मडेलनि कुइसन जागोन नाथाय बेबायदि दिन्थियाखै आरो बिनि फिथाइयाव दिनै भुगिबाय नो डाउट खायफा स्टुडेन्टआ गोबां मार्क मोननाय नोंथांमोना नुनोबो हागौ नाथाय बै मार्कफोरा जेनेरेलि फेक जानो हागौ आरो 2 नम्बर जानो हागौ आरो सोरबा हेल्प खालामनाय जानो हागौ सोरबा नकल लाना लिरदों जानांगौ बेवहायथ' कपिनि जि कालचार नकलनि जि कालचार बे टटेलि डेस्ट्रय स' नट्स लाना साजेसन लाना मडेल लानानै बेबायदि लिरनाया पसिबोल नङा बे एग्जामखौ स' बे बिथिंथिं नायोबा जोबोर मोजां जादों स' नकल लानानै लिरनाया माने पसिबोल नङा बे एग्जामखौ नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ बुंबानो जाबाय नाथाय बियो आंनि बादि हार्ड जादों नोंथांमोना पेपारखौ नायनानै नोंथांमोना बुंबानो जाबाय हार्ड जादोंना जायाखै आं मिथिगौ बेबायदि पेपार बानायगोन मेथ्सआव बानायगोन साइन्सआव बानायगोन इंराजियाव बानायगोन ससियेल साइन्सआव बानायगोन नो डाउट बेबायदि कुइसनखौ खिन्थु एडभान्स मेथामेटिक्सआवबो गोसोबा बानायनो हायो एडभान्स मेथामेटिक्सखौथ' सबसे हार्ड खालामनो हायो हार्डेस्ट माने बांसिन गोरासिन खालामनो हायो गोसोबा नाथाय बेबायदि खालामाबो जानो हागौ मेन जे अबजेक्टिभ थांखिया जाबायमोन मा बे मोनब्रै साबजेक्टआव मा कुइसनखौ हार्ड बानायनायमोन बिनि मादाव इंराजिखौ बानायबाय मेथ्स आरो जेनेरेल साइन्सखौ मा कमप्लिटलि माने आगोलनि मडेलावनो बानायफिनदों होनबाबो गोरोन्थि जानाय नङा बबेखानि बेबो OMRखौ ओरैबायदि दानदों जायफोरखौ नोंथाङा बिजाबाव नायगिरना मोनजोबनाय नङा आरो थेवब्लाबो नाथाय कुइसननि डिजाइनानो इजि आरो बेबायदि ससियेल साइन्सखौ जेरै बानायदों बेबायदि नङा स' आं मिथिगौ दिनै बहुत फरायसानि रिजाल्टआ गाज्रि जादों गोबाङा फेल जागोन सोरबा जिर'बो मोननो हागौ बेवहाय ओरैबायदि OMR होदों आरो जि लं कुइसन होदों बै लं कुइसनफोराबो माने आसरित टाइपनि दानदों आरो जायखौ बिजाबाव नायगिरना मोननाया जोबोर गोब्राब आरो एन्सारखौ मोनगोन नाथाय नोंथाङा बेबायदि कुइसन माने जागोन होनना नोंथाङा साननोनो हानाय नङा आरो जे बेबायदि अद्भुत टाइपनि स' बेबायदि कुइसनखौ नोंथांमोना बबेयाव नुयो नोंथाङा नेट एग्जाम नुनो हागौ बेबायदि ND एग्जाम नुनो हागौ नोंथांमोना बेबायदि IITनि एन्ट्रेन्सआव नुनो हागौ इन्जिनियारिं मेडिकेलनि एन्ट्रेन्सआव नोंथांमोना बेबायदि नुनो हागौ SSC एग्जामाव बेबायदि नुनो हागौ बेंकनि एग्जामाव बेबायदि रेलवेनि एग्जामाव नोंथांमोना बेबायदि नुनो हागौ स' बै लेभेलनि एग्जाम जादों होनना बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा आरो स' फिन नोंथांमोनखौ बुंगोन सोरबा माने बुंदों मा एग्जामा इजि जादों बांद्राय दान जायाखै कनसेप्सुवेल जादों होननानै कनसेप्सुवेल जायोबाबो माने कुइसननि जि डिजाइन बे डिजाइनानो थारमाने ओरैबायदिखा टाइम कनजिउमिं सिस्टेमखा बेखौ फरायनायावनो माने बेबायदि टाइमा बहुत थांगोन आरो ओरैबायदि माने आलाय सिलाय जागोन बेखौ गोरोबनाय माबानाय माने बिनिखायनो जानो हागौ दिनै आधा घन्टा बारायनानै होदों खोमा टाइमिंखौ आं बेबायदि सानो स' आं गिबियाव जेब्ला फोसावदोंमोन टाइमखौ जे 8:30 मा राननांगो बहिखौ OMRखौ बिनि उनाव 8:40 8:40 मा कुइसन पेपारखौ राननांगौ बेवहायनो एसे कनफिउजन जाखादोंमोन आरो जे थारैनो माबा मोनसेथ' दङ बेबायदि हरखाब मानो फोसावखो गुबुन साबजेक्टआव मानो बेबायदि फोसावदिया बेनिफ्राय दा आसोल बाथ्राखौ मिथिबाय जे कुइसना जोबोद हार्ड जानायनि थाखाय बेबायदि खालामनो गोनां जादों टटेल बेसे पेज जे गांसे बिजाब नुनायाव गांसे टेक्स्ट बुक बिजाब बायदि 63 पेजनि 63 एक्जाक्ट नंगौना नङा बेबायदि गोसोआव दं दे जायखिजाया 60+ पेज स' 60+ पेजनि मोनसे कुइसन पेपार बुकलेट बिदिब्ला नोंथाङा बेनिफ्राय मा सोलोंनो हायो नेक्स्टआव नोंथांमोना बेखौ सोलोंखा जे नेक्स्टआव बेबादि जासिगोन स्टार्टिं जाबाय बे स्टार्टिं नेक्स्ट 9निफ्रायनो बेबायदि जागोन 9, 10, 11, 12 बेबायदि जालांसिगोन माने हायार लेभेलनि डिग्री लेभेलनि स्टाइलनि कुइसन जालांसिगोन आरो स' डिग्री लेभेलनि कुइसनथ' बिदि जाया नाथाय डिग्री लेभेला लं कुइसन गोजा जायो गासैबो एसे डिफारेन्ट स्टाइलनि
देट मिन्स 9 10 11 12 बादि बेबादि टाइपनि जासिगोन बेखौ लासै लासै दिन्थिनो हमबाय आरो साइन्सआव खालामदिया मेथ्सआव खालामदिया खारन बे साबजेक्टफोरखौ जुदि बेबायदि खालामोबा ओरैबायदि हार्ड जागौमोन ना बेखौ माने गथ'फोरनि थाखाय पसिबलआनो जानाय नङा नाथाय ससियेल साइन्सआ एसे गोरलै साबजेक्टखाय गावनि बिमा रावजों एसे गोरलै जासिनखाय बियो सेन्टेन्स गोजासो नालाय मेथ्स नङा नालाय बेनिखायनो बेबादि ट्रेलारखौ बिथांमोना दिन्थिबाय मायाव पिक्सारखौ माव दिन्थिबाय ससियेल साइन्सआव दिन्थिबाय आरो बै गोराथार गांथाम साबजेक्टखौ बिखौ श' खालामदिया आं बेबायदि साननानै लाबाय आरो दा मानोना जुदि बै गांथामाव साइन्स मेथ्स इंराजियाव जुदि बेबायदि खालामनायमोनबा फरायसाफोरा माने फाग्ला फाग्लि जालांजोबोमोन आरो बेनिखायनो फिन माबा मोनसे साननानै जानो हागौ सेबाया बेखौ फल' खालामदिया खोमा नाथाय बेखौ माव फल' खालामबाय ससियेल साइन्सआव फल' खालामबाय दिन्थिबाय आरो फिउचाराव बेबायदि जागोन स' नेक्स्ट जायफोरा नेक्स्टआव क्लास 10 मोनगोन नोंथांमोना साननानै लाखा बेनो बे गांब्रै साबजेक्टजों लाफानानै गुबुन साबजेक्टफोरा बेबायदि जानो हागौ दे ओरै नङा जे गुबुन साबजेक्टखौ खालामनाया बेबायदि नङा 6था साबजेक्टखौबो बेबायदि खालामनो हागौ फिउचारनिफ्राय गोबां मानसियानो आंनि बुंनायखौ फोथायाखैमोन नाथाय आं दिनै गावनो नुबाय जे रियेल सेबाया जि मावनो नागिरदों बे रियेल खारन साइन्स मेथ्सखौ बेबायदि नुदिया नालाय मानसिफ्रा साननानै लाबाय बेबायदि दाननाय नङा फोथायानोखा बर्डआनो नाथाय सोलोंनायनि सम नोंथांमोननि दा सोलों स' जायफोरा 9 10 जायफोरा 10 मोनगोन नोंथांमोना सोलों